जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर गोबां माखासे सुबुंफ्रा जोंनि बे थांनाय 7 फेब्रुवारि प्रग्रामाव जायफोर माखासे सुबुंफ्रा फैदोंमोन बिसोर मानसिफ्रा थांफिननो गोनां जादों। आं सानो बेवहाय गोबां दुखुनि बाथ्रा बिथांमोना नायनो फैदोंमोन मदिखौ नरेन्द्र मदिखौ नुफेराखै होननानै जाम्बा जाम्बिफ्रा आरो जायफोर सियान बा सैथान बिथांमोनहा माने सैथान माने जाय गोरों गोरा बिथांमोनहा थांबाय बे मेलायाव ओमफ्राय सहैबाय सौग्राव सौसि एखेबारे माने सिङाव हाबनो थांबाय। आं 1 आवार 20 मिनिट्सनिबो बारा थाबायदोंमोन मिथिबायना 1 आवार 20 मिनिट्सनिबो बारा बै बड'लेण्ड मार्टियार्स दंना बिनि माने एसे बारबोनानै जोङो फैदों आरो एसेल' बारबोदों बड'लेण्ड मार्टियार्सनि एसेल' ओमफ्राय बिनिफ्राय जोंनि बासआ लाखिबाय ओमफ्राय बे बास लाखिखांनायनि उनावहाय जों थाबायनांबाय 1 आवार 20 मिनिट्सनिबो बारा गेजेर खन्द'आव आं मा खालामबाय कि आङो बिशाल मार्केटआव हाबनोसै होननानै आं बिशाल मार्केटआव दसे हाबबाय ओमफ्राय आं बेवहाय मा लानांगौ दं बेखौ लाबाय दै ओमफ्राय बिनि उनावहाय बिनिफ्राय आं डाइरेक्ट थ्रु थांबाय थाङै थाङै खाथिथाराव सहैनानै आं मा मोनबाय मा होनो बे मा होनोमोनलाय इ रिक्साया जायखौ नोंसोर थम थम होनना बुङो बेखौ मोनबाय ओमफ्रायथ' मोननाय लोगो लोगोनो ओमफ्राय गाखोनो थिनबाय बेबो होबाय आंबो गाखोनाया ओमफ्राय मादैमोनबो दंमोन बेलेग आरोना बेलेग मादै आंनि असे नङा बिसोरजों गाखोनानै थांफाबाय आङो ट्रेनावबो ओरै जोगो जोगो मानसि फैदों क'क्राझार स्टेसनावबो ओरै जोगो जोगो मानसि फैदों बाट दुखुनि बाथ्राया बेसो कि जोंनि बर' हारिनि माखासे रायजो राजाफ्रा गोबाङानो माने थांफिनजोबनो गोनां जादों आरो बिसोरो डिसिप्लिन लानांगौमोन आरोना बे लामा थांनाय आरो फैनायखौ आरोना थांनाय आरो फैनायखौ बिसोरो डिसिप्लिन लानांगौमोन मानो होनोब्ला फैनाया फैनाय थांनाया थांनाय बे लामा बिसोर मिथिखानांगौ 5 लाखनिबो बारा सुबुंफोर बिसोरो हांख्रायनाय बिदि जादों माने 5 लाखनिबो बारा बा 10 लाखनिबो बारा सुबुं अनजिमा बिसोरनो नांगौ नङा होमबा 5 लाखनिबो बारा आरो बिनि गेजेरावहाय बिसोर माने थांनाय आरो फैनायनि लामाखौ बिसोर बानायनो रोंनांगौमोन आरो मानोथो 5 लाखनिबो बारा आरो बै बे जाय स्टेज ना बेनि सिङाव आङो 12टा जायखिजाया 12ता 40आव आं मोनफैदों 12ता 40निबो एसे 12:50 बा 55आव मोनफैदों आरो ना आङो बे माबायाव जांख्रिथाय फोथार सेराव बिराद भिर ओरैबायदि माने थांनाया ओरैबायदि थांदों माने जोम फैनाया ओमफ्राय ओरै जाय मानसिफ्रा नायनो थांदों माने नायनो थांनाय मानसिफ्रा बिसोर आन्दायलाजोबनो गोनां जादों आरो जायफ्रा नायखांबाय बिथांमोनाथ' जोम फैबाय ओरै सौसिला सौसिलि मिथिबायना जायफोर फैफेराखै बिथांमोना माने बेयाव बबेथिंजाय दं बेखौ मिथिया एफा होंगो दोंगो बोरै नुगोन नङा होमबा स' बिनि थाखायनो बिथांमोना थांनोनो रोंला आरो ना मिथिबायना थांनो रोंला स' बिनि थाखाय मोनसे प्रसेस थानांगौमोन आरो ना कि थांनाया थांनाय फैनाया फैनाय बिनि थाखाय प्रसेस मोनसे आंनि थाखाय जानांगौमोन आरो ना बाट आङो जेरैबाबो थांबाय आरो ना सौसिनानै ओमफ्राय बै बे माबासिम बै बे गेट जाय मेन गेटआथ' गोबां दंना बेसिम सहैबाय ओमफ्राय बिनि उनावहाय माने पुलिसफ्रा अबेबा साइडथिंजों थांनो होआ अबेबा साइडथिं थांनो होयो जों बैथिं गिदिंना थांबाय आरो आङो माने ओइथिंजाय फारसेथिं गिदिंना थांबाय आगोलथिंजाय खर'थिंजाय ओमफ्राय बिथिं नायबा ओइ बे LCD नुआ होमबा स' बेयाव मानसिफ्रा नायदों आरो माखासे मानसिफ्रा ओमफ्राय बै साइडथिंजाय आङो थांनो नागिरबाय माखासे मानसि बिराद दङ थांफिनजोब्बाय रागा जोंनानै बुरिसिनथाय एखेबारे मा बेलाय जोंखौ नायनो लेंहरदों जोंखौ नायनोनो होआ हाबनोनो होआ जोंखौ पुलिसफ्रा होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय खोनादों आरोना बिरादनो बिदि आङो जों नायनो थांदों जोंखौनो नायनोनो होआ पुलिसफ्रानो हाबनो होआ जों बुरि मानसियालाय मा खालामनो हागोन जों मदिखौसो नायनो फैदोंमोन एफा गोजाननिफ्राय होनलायलायबाय आरोना बेबायदि बुंनाय खोनादों आरोना गोलोमजाजोबलायनाय आरोना बुरिया एखेबारे बेल' नङा आरो गथ'फोरबो दंफायोमोन एखेबारे गथ'फ्राबो नुवासै गथ'फोरखौबो हाबनो होआसै होलायलायना थांबाय आरोना स' बे प्रसेसखा आरोना बे मोनसे खोथा बाट बिथांमोना थांनाय आरो फैनायनि मोनसे प्रसेसखौ खालामनांगौमोन आरो बै बे पेट्रल पाम्प थानाया बे हिन्दुस्तान पेट्रलियाम पाम्प थानाया बैयाव थिनालि मोनसे गैया होमबा गेट स' बिनिफ्रायनो बिसोर बिथांमोना माने लामा मोनसे ओरै खावसे थांनायनि ओरै मोनसे फैनायनि मोनसे बेखौ थ्रु खालामखाथारनांगौमोन आरो बेखौ आं लुबैदोंमोन आरो आंनि पार्सनेल थिंस आरो ना नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया बाट आंनि पार्सनेल थिंसआ बेमोन आरोना कि बिथांमोना बै बे थिनालि जाय फैदों आरोना बै बे थिनालि हिन्दुस्तान पेट्रलियाम दंना बे थिनालिनिफ्राय खेबसेनो बोखावबोनांगौमोन आरोना बिथांमोना ओमफ्राय बिनि उनाव थांनाया एक्सट्रा फैनाया एक्सट्रा इदि खालामनानै होखाथारनांगौमोन आरो आंनि मथेबा आंनि साननाय मथेबा खोथाया जाहैबाय कि बै बे सिङाव आं थांबाय सौसिनानै एखेबारे रायलाय ओरै आंनो लामा हगार होननानै आं थांबाय बैसो ओमफ्राय सहैबाय गेटसिम ओमफ्राय बै बिथोर सिङाव पुलिस थायो आरोना बे पुलिसजोंबो आं रायलायनानै सिंजों ओरै हाबलांबाय आरोना पुलिस आंनो सोबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गुड मर्निं आं बाथ्रा बुंग्रोनि ओमफ्राय बिनि उनावहाय
लारायनानै बैसे केमेरामेन माबाथिंबो थांबावबाय आरो ना जाय निउस केमेराफोर दोनदोंना माने लाइभ स्ट्रिम खालामग्रा दुरदर्शन माने डिडि नेसनेल डिडि निउस चेनेला बे दुरदर्शना स' बेथिंजाय जाय खेबग्रा केमेरा खेबग्रा केपसन खालामग्रा बिसिनिथिं थांबाय आङो बे सेरथिंजाय ओरैबायदि लांदां सियारा जिरायनो थाखाय बिराद खाबु दं माने मिथिबायना जिरायनो थाखाय बिराद खाबु दं बिसोर ओरैबायदि प्रसेस खालामनांगौमोन ओंखारनाय आरो जाय मानसिफ्रा जिरायनो फैदों बिथांमोना जिरायनो मोननाय बेबायदि मोनसे खाबु खालामनांगौमोन आरो ना 5 लाखनिबो बारा सुबुं अनजिमाखौ लेंहरबाय बिनि उनाव बेखौ कन्ट्रल खालामनो हायासै आरो ना ओरैबायदि जाबाय माने आरो ओरैबायदिबो खालामबावदोंमोन थोंजोङै 5 लाखनिबो बारा नालाय बे स्टेजआवथ' 5 लाखनिल' जानाय नङा ना मानो होनबा आरो गेजेराव आरो औवा दोनबावनायसो आरो बिनि गेजेरावहाय चेयार आरो बिनि गेजेरावहाय माने थांलाय फैलायनि थाखाय लामा एसेबां गुवारखा थांलाय फैलायनि थाखाय बेयावलाय आरो बेसेबां बुरजा जागोन दा स' होमबा बै बे फारसेथिंजाय सिद्दायै मा खालामनांगौमोन एसे बेखौ लांदां दोननांगौमोन आरो गोजौआव नाङामोन बेसेराफ्राथ' नुगौमोन ना नङाबा आरो बै फारसेथिं गोजौआव माबा मोनसे लहानि माने जिरायग्रा ओमफ्राय ओरै गोजौ गाखोनानै नायग्रा मोनसे थाखो थाखो बानायनानैबो होनांगौमोन आरो ना स' आं सानो कि बाजेटखौथ' खोनादों बिराद क्रर बाट बेफोरनि बाजेटखौ अबावथो गारखो बे फिसा फिनलु बेफोरबायदि लुनायफोरावनो गारबाय नामा 5 लाखनिबो बारा लेंहरनाया स' बे दुखुनांथाव बाथ्रा आंनि थाखाय आरो ना आंनि पार्सनेल थिं दै आं गुबुननि बाथ्रा बुङा आंनि पार्सनेल थिं आरो ना जुदि रायजो राजाफोरखौ देखायनोबा आरो ना ओमफ्राय बाट LCD आवथ' देखायदों बेबो मोनसे बाथ्रा बाट स्टेजखौ नुहुरजोबनो हानाय नङा गोजाननिफ्राय बेबो मोनसे बाथ्रा अब्लाबो आरो ना मोनसे साननायाव थाङोब्ला नुहुरजोबखानाय नङा माखानाय नङा होननानै माने LCD होखादों आरो ना बे साननाया बे बिराद एफा गोजान ना होननानै बिदि आरो ना माखासे सुबुंफोरा बेबायदि लुबैदोंमोन आरो माने बिदि होथेनाङामोन होननानै आंनि सिगाङाव बुंदों आंखौ बुंनो थिनदों बेफोरबायदि स' आंबो सानबाय पाब्लिकनि बाथ्राखौ मानोना फोसावा नङा होमबा पाब्लिकनि बाथ्राखौ मानोना फोसावा स' आं पाब्लिकनि बाथ्राखौ फोसावनानै होबाय जाय गोबां मानसियानो दुखु मोनदों गोबां मानसियानो लाख लाख मानसियानो थांफिनजोबदों फैदों थांदों फैदों थांदों मिथिबायना फैदों आरो थांदों आरो बेफोरबायदि बिराद मानसि आरो एखेबारे जानाय लोंनायफोरखौबो खेथ्रआव बुङोबा माखासे सुबुंफोरा संनानै होलायनो बादों ओमफ्राय माखासे सुबुंफ्रा एखेबारे माने जानोनो बाबाय माने बैबो गुफुंनाया हाद्रि गुफुंनाया एखेबारे बिदि आरो ना माखासे सुबुंफ्रा बैसिम थांनो मोनासै ना बै नरेन्द्र मदिनि सिंथिंजे हाबनो मोनासै नालाय हाबनो मोनैनि थाखायनो मा खालामबाय बै बे हेलिकप्टार बानाय जायगाया बेखौ आवग्रिना लाखाबाय जायफोर लामानि सेरावनो दंना लामानि सेरावनो हेलिकप्टार बानाय जायगायाव आवग्रिना लाखाबाय आरो एखेबारे हेलिकप्टार थांबानोखि नायगोन आरो ना बेफोरबायदि आरो ना स' माखासे सुबुंफ्रा बेफोरबायदि थाबाय नालाय बिदिनो नुबाय आरो माखासे हेलिकप्टारखौबो ओमफ्राय बिरलांबाय मालाय ओमफ्राय बिराद गुफुंबाय दुखुआ बेनो कि माखासे बिराद दावराव जागासिनो दङ BJP आरो जोंहा माबानि नांगोल जाय PPF पार्टि बेफोरबायदि होनदों UPPL पार्टि बेयाव मोननैल' बुंनाय पार्टिनि बुंबाय थादों BJP आरो कंग्रेस आरो कंग्रेसथ' गैखाया आरो बिनि गेजेरावहाय BPF पार्टिनि आरो सोआखै मान सनमान होआखै बेफोरबायदि बुंदों आरो ना बाट आंनि मथेब्ला मानि इसेबां दावराव बेखौ लानानै ना बेयाव सोनो मोनाखै बाट बाहेरावथ' गोबां फ्लेग लागायदों ना नङा होमबा गोबां लागायदोंना बेयावथ' आरो खुनु रावनिबो पलिटिकेलनि फ्लेगथ' गैयाना बेयाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि फ्लेग दङ आरो भारतनि फ्लेग दङ नङा होमबा गुबुनथ' फ्लेग गैयाना स' बेयाव मोनसा मोनसि खालामनो गोनां गैया जुदि गुबुननि गुबुन पलिटिक्सनि जुदि फ्लेग लागायोमोनब्ला नङा होमब्ला गुबुन माने पलिटिक्सनि बेखौ लागायोमोनबा बे बेलेग खोथामोन बाट बेयावथ' लागायाखैना गुबुन पलिटिक्सनिबो जेनेबा हमना ला माने BJPनिखौ गारनानै आरो बिनि गेजेराव ओमफ्राय बे BPFनिखौ गारनानै जुदि UPPLनिखौ लागायना होयोमोनब्ला बे मोनसे बेलेग खोथामोन आरो ना दा बेवहाय मोनथाम आं नुनाय बायदि नुदों आरो ना इन्डिया बेनि ओमफ्राय बिनि गेजेरावहाय ओमफ्राय जोंहा भारत सरकार माने भारत हादरनि फ्लेग ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंहा माबा मा होनोमोनलाय बिदिखौ जोंनि माबा आबसुनि फ्लेग बा मोनथाम आरो ना आं बेखौ नुनाय बायदि मोनदों आरो ना बेलेगा दंबावोबा बेखौ मिथिया आं बाट खना खनला ओइथिंजाय साइडथिंबो हाबदों ओमफ्राय ओरैबो हाबदों मोननैथिंबो फारनैथिंबो आं माने खेबदों आरो ना आं बेखौ भिडिअखौ इदिट खालामनाय जायाखै बाट आं ससे इदिट खालामनानै होगोन आरो बेखौ दा आङो बेलेग मोनसे भिडिअ गावसिनि दुरदर्शन चेनेल माने जाय गभार्नमेन्ट चेनेल बिनिफ्रायसो आं बेखौ लानानै बेखौ आपलड खालामनाय जादों मोनसे दाय क'क्राझार लाइभ होनना बुंनाया स' गोबां गोजोनथाव खौराङा बेनोखि जोंना बर' हारिनि माखासे एकर्ड बेथ' जाबाय आरो नरेन्द्र मदियाबो फैनानै गावनो फोसावना थांबाय ओमफ्राय आं मोजाङानो मोनदों बाट फारसेथिंजाय नायोबा बिथाङा पार्मानेन्ट रेकर्ड होनना बुंदों आं बेखौ BM सोदोब चेनेलाव बुंगोन मिथिबायना पार्मानेन्ट एकर्ड होनना बुंदों पार्मानेन्ट माने सुनेस्वर बर' नोंगौथ' आरो थेंक इउ हाय ब्र' मनजित भाइ हाय गुड मर्निं आदा
मा होनदों हारि फ्रासन दैमारि गुड मर्निं ओमफ्राय जुथाइ बसुमतारी गुड मर्निं ब्र अनजालि ब्रह्म बुंदों गुड मर्निं आदा मर्निं एंगल इस्लारि हे ब्र हाउ आर इउ आई एम फाइन गुड मर्निं बड' 69 केन्टा सांमा गुड मर्निं लाइट स्क्वाड हाय आदा गुड मर्निं कपिल इस्लारि हे ब्र गुड मर्निं बिरदाव बर' गुड मर्निं मा खबर आदा मोजाङानो गुड मर्निं कनिर बसुमतारी गुड मर्निं स' बेयावहाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आदाया माला सहैया गुड मर्निं गोजोन फुंबिलि आदा गोजोन फुंबिलि ओमफ्राय खन्थाइ दैमारि बुंदों आदा माला सहैया मायाव सहैनाय बाथ्राखौ बुंखो माने नाय आंना सिदा सादा बुंनाया खोथाया थांखायो बेवहाय बिथांमोनाबो बे थिनालियाव डाइरेक्टलि थांनायनि मोनसे लामा फैनायनि मोनसे लामा बे बानायथारनांगौमोन बे फुराखा जुदि मोननायमोनब्ला जों डाइरेक्ट फुरा खालामगौमोन गोबां मानसिया जाम्बा जाम्था दङ बेसारा सौसिलांनो रोङा लामा गेजेराव गारि खारहोदों ओमफ्राय बिनि गेजेराव एव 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 होननाय बेबो बेलेग गारिबावसो एम्बुलेन्स बा मोनसे खोथामोन बेलेग गारि हो खारनो थाखाय बन्दथ' खालामथ'ना दसे इसिबां मानसि फैदों जोगो नरेन्द्र मदिखौ नायनो फैदों अबेबा धेमाजि सिन्थाय अबेबा खोला साइडनि सिन्थाय गुवाहाटि साइडनि सिन्थाय अबेबा बेसेबांबा गोजान साइडनि सिन्थाय हो एक्सिडेन्ट जालायलायनाय जाबाय घटना माखासे सुबुंफोरा फैनोनो मोनासै हो स' बिनि गेजेरावहाय बे लामाखौ जुदि हाबनायखौ हाबनाय ओंखारनायखौ ओंखारनाय खालामनानै सोलांबाय थायोबा रेसपन्सिबिलिटिखौ मोजां लायोमोनबा जायफोर नायनो बानानै ओंखारनाय बिनि जायगायाव ट्रोप सोलायबाय बिदि खालामोमोनबा मोजां जागौमोन आरोना बे मोनसे थांखि ओमफ्राय आरो बिनि गेजेराव आं सिङाव हाबनानै नायबाथ' आंनावथ' प्रुफ दंना फुरा खालि मिथिबाय आं बेखौ देखायगोन बिएम सेदब चेनेलाव स' बेफोराव सोसननो हानाय मोनसे केपासिटि लानांगौमोन आरोना भलन्टियारफोरखौबो एसे सोलोंनांगौमोन आरो आर्मिफोरखौ पुलिसफोरखौबो एसे एनै बेफोरबायदि अर्डार होनांगौमोन आरोना स' ओरैनोथ' चेकिं खालामग्रा दंखायो नङा होमबा आरो आर्मि पुलिसफ्राथ' बिसोरना डिउटिया बेनोखा कि बिसोरथ' नायबायानो थाखायो नुबायानो थाखायो बाट बे पाब्लिक आबै आबौ बिसोर जाय फैदों बिसोर बोरै बिसोरथ' दुखु मोनना थांदों ना आं खोनाखाथारदों लाइक खालाम गासिबो लाइभ भिडिअखौ मनजित भाई थेंक इउ मनजित भाई अजय बसुमतारी गोजोन फुंबिलि थेंक इउ स' माच अजय बसुमतारी लकेल मिक्स ब्लग जों तेजपुरनि थाखाय थांदोंमोन आदा अके थेंक इउ बिटिआर गेम्स बिटि हाय ब्र खबरा मोजां ना मोजां ओमफ्राय सानसुमा बसुमतारी गोजोन फुंबिलि आदा गोजोन फुंबिलि दिदोम सरगियारि हाय ब्र हाय अरगें मोसाहारि माब्रै दं आदा मोजाङैनो दङ सरगियारि ब्लग मोजाङैनो दंना आदा मोजाङैनो दङ ओमफ्राय गुड मर्निं फंबाय मिथिसित मोसाहारि गुड मर्निं स' बेनो ओमफ्राय पारमानेन्ट होनना बुंदों नरेन्द्र मदिया मिथिबायना पारमानेन्ट नोंथांमोना जुदि नुबा बेयाव आं नोंथांमोननो देखायगोन पारमानेन्ट मिन्स मा जोङो माने मोनला नामा बेलेग आरो स्टेट नङा होमबा स' बाट जोंना बेनो आरोना खुसिया कि जोङो बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनोबो रोङोबा बाहायनो रोङोब्ला बे बिटिआरनि पावारखौ होमब्लानो अट'मेटिकलि स्टेट जागोन आरो मिथिबायना बे बाहायनायनि सायावसो आरोना बाट जोङो बाहायनो रोङाबाथाय मोनला आरो बाट माखासे सुबुंफोरा बुंदों बाहायनाय बे पलिटिक्सखौ लानानै बाहायनो हाबावगोन जानो बेफोरबायदिसो बाथ्रा थाङो आरोना स' माथो दानिफ्रायनो दावराव कि आं लानाय बै लानाय जोंसो लाबोदों बिटिआरखौ एनडिबिआसो लाबोदों बिटिआरखौ आबसुआसो लाबोदों बिटिआरखौ बिपिएफआसो लाबोदों हो गोबां दावराव दानिफ्रायनो स' बे बाथ्राफोरखौ आङो बिएम सोदोब चेनेलाव माखासे बाथ्राजों रायलायनानै बुंगोन माखासे भिडिअ इदिट खालामनाय दङ स' गाइस आंना दुखुआ बेनोखि आबै आबौ बोराय बुरि गथ'फोरखौ लालायनानै फैदोंमोन बिथांमोना थांफिननो गोनां जादों बुंलांनो गोनां जाबाय कि जों नायनो फैदोंमोन मोनासै मानसिफ्रानो जोगो दा बै प्रसेसनि थाखायनो जाबाय आरो जाय प्रसेसा बिथांमोनखौ दुखु होदों बे प्रसेसा जाबाय कि बे लामाखौ थांनाय फैनाय बेखौ होनांगौमोन आरो दा बिसोर थांबाय दा फैनाया ओरै फैबाय जि जोम थांबाय ओरै लामा मोनसेखौनो लाजोबखाबाय बिसोर फैनाया थांगोन बोरै थांग्राफ्रा मोनथियानो नुफेराखैनो बिसोरो बबेथिं जादों माजों जादों बिसोरो मानसि थांनायसो फल' खालामलांदों हो लांग्राबो गैया बिसोरखौ माखासे बेसेबांबा आन्दायलायदों मानसिफोर गावबागाव आं नुनाय नंला होननानै एखेबारे लाबोग्राफ्राबो थांग्रोजोबनाय जादों बिदिनो गोबां दुखु आरोना माने लाख मानसि फैदोंमोन आरो लाखआनो थांफिनजोबदों बांसिनानो थांफिनजोबदों आंनि मथेथ' मानो होनबा थांफिननायखौ नुजोबदों आं गासिखौबो होंगो दोंगो नुनानै गरमनायबो बिरादनो माने थांफिनजोबदों आरोना मा बेसेबां मानसि थादोंखाय बे स्टेज सिङावलाय बेसेबां बुरजा मानसि गैयाथ' मा बेसेबां बुरजा मानसिखाय 1 लाख जागोन खोमा आरो 1 लाख ओमफ्राय बाहेरायाव एसे एनै सिथाबनानै गोजौआव थादों 1 लाखसो जागोन आरोना 1 लाख 1.5 लाखसो 5 लाखनिबो बारा होनना बुंनाया 5 लाखबो फैमारदोंमोनदां
बिराद मानसिफ्रानो थांफिनजोबदों ना दुखु मोननानै माने एखेबारे आरो बेवहाय दुखु मोननायबो सामाजिक आरो बिथांमोना लामायावबो मोनसे होनानै दोननांगौमोन आरो बे एलसिडि खौ मिथिबायना लामायावबो होनांगौमोन लामानि मानसिफ्राबो नुनायनि आरोना राव माइकखौबो बे मा होनोमोनलाय हेलिकप्टार बानायथिंजाय बिथिंजायबो होनांगौमोन आरोना मानो होनबा बिथांमोना अलरेडि बुंखादों ना 5 लाखनिबो 10 लाखनिबो बारा जागोन होननानै नङा होमबा बुंदोंमोन ना स' बिनि हिसाबै बिथांमोना फैगोन नालाय स' बानायनानै दोनखाजोबनांगौमोन आरो बेफोर गासिबो फेसिलिटिसखौ सोब बानाय लामाथिंबो खोनानायनि लामाथिंबो नुनायनि सोब बानायजोबना दोननांगौमोन ओरैनोथ' पुलिस थाखाजोबखायोना ब्र माथो बर' सिख्लाफोरा साब्रै गोमाना दंनो माथो रियेल खालामदो दोंनो माथो रियेल आं बेखौ मिथिया आंनियाव खबर सफैयाखै स' आं बेखौ फोसावनायनि आंहा जेबो माबा गैया मानो होनबा आं आंनि पार्सनेल बाथ्रा जाय बाथ्राखौ रायजो राजानिफ्राय खोनानो मोनदों आं बिसिबां आं बे बाथ्राखौ खोनासंनो थाखायनो फैदों आरोना मानसिफोरनि ओरै गोजाननिफ्राय हाबै गुरग्लुंजोबनाय बायदि खालि बै जायगायाव थानायनिल' जानाय नङा बेसेबांबा गोजान बड'लेण्ड मार्टियार्सनि सिगाङाव गारि थाबायनानै बेसेबांबा 2 घन्टा 3 घन्टानि लामा बे लामाया आसुरित बे गारि दोननानै थाबायबोदों बिसोरनि दुखु दाहाखौ सोर मिथिगौ बेसेरा बिसोरो फैबाय थाबाय इसेबांबा गोजाननिफ्राय आरो बिनि सायाव गारि ओरै हाबनाय ओमफ्राय बिनि गेजेराव ओरै थाबायनाय बेफोरबायदि दुखुखौ सोर मिथिदों हा स' मानसिफ्रा मोनथियानो बिसोर खायसे मानसिफ्रा जाय जाय फैदों खाथि खाथिनि मानसिफ्रासो मोनथिबाय बेयाव गारि लाखिबा आयु एफा गोजान बोरै थांनो बे मोनसे जागोन बाट गोजान गोजान मानसिफ्रा मोनथियानो बेयाव गारि लाखिबा इसिबांबा गोजान मेपबो नायनो रोङा बिसोरो माखासे सुबुंफ्रा बोरै नायलायगोन मेपबो नायनो रोङा नेटबो सालायनो रोङा नङा होमबा स' बोरै नायलायगोन स' बेसेबां गोजान बेखौ बोरै मिथिगोन बिसोरो आं नायबाय बिसोरनि थाबायनाय बै बड'लेण्ड मार्टियार्सनि सिगाङावनो गारिखौ लाखिबाय आयु होंगो दोंगोथार गारिखौ दोननोसै बेयाव थांनोसै होननानै जि होंगो दोंगो आरोना स' थांबाय थाबायबाय आं नायबाय बे ज'निफ्राय नायबाय थाबायनायखौ आयु 2 आवार 50 मिनिट्स 2 आवार 30 मिनिट्स बाबरे बाब ओमफ्राय जों मा बे बड'लेण्ड मार्टियार्सनि आगोल एसे थांनानै जोंबो लाखिनो गोनां जाबाय ओमफ्राय 1 आवार 20 मिनिट्स देखायबाय आरो आंखौ थाबायनायखौ जों थाबायबाय थिगसे एखेबारे आथिं थिफुलायनाय बायदि एखेबारे नोंथांमोना नायनो गोसो जादों नामा आथिं थिफुनायखौबो होब्बाय ओरै डाइरेक्टलि स्टेसनसिम थांनानै स्टेसननिफ्राय ओरै बड'लेण्ड रादाब अफिस थांबाय बड'लेण्ड रादाब अफिसनिफ्राय ओरै जांख्रिथाय क'क्राझार फाइन आर्टस कलेजसिम होलांबाय ओइयाव थिनालि मोनहैबाय गिदिंबाय थांबाय आरो स' आं जेसे हायो बेखौ देखायबाय आरो देखायबावगोन बे मोनसे चेनेलाव खालामगोन स' आंनि दुखुखौ आं बुंबाय आरो आंनि खुसिखौबो आं बुंबाय आरो बे पार्मानेन्ट एकर्ड होनना बुंनायासो गोबां आंनिबो बिखायाव नांबाय आरो गाइस सोर सोर मा बुंदों बर' मिक्सार आपल'डआ गोबां मानसि गोमादों ब्र गोमादों गोबां गोमादों बिरदाव नार्जारि ब्र माथो दावगालु मिक्सार आदा थांनो मोनदिया क्लास एबसेन्ट जाब्लानो दाननो होना थांनो बेफोरबायदि एसेबां गोनांथि मोनद्राया गुड मर्निं सार गुड मर्निं पारमानेन्ट गोबां मानसिबो गोमादों ब्र औ सोरां ब्रह्म गुड मर्निं माथो नोंगौ नोंखौ लोगो मोनाखै आदा आङो बै बिथिंजाय थाहैदों आङो माबायावसो बे आर्मि माने इण्डिया बे आर्मि माने दोनदोंना आर्मि गानहोनानै ड्रेस गानहोनानै बिथांमोनखौ सारेन्डार पार्टिफोरखौ ओरै साइडआव जिरायदोंना सिगाङाव बेयाव थादों ओमफ्राय बे केमेरा जाय लाइभ होग्रा मोनसे दंना दुरदर्शननि बेयाव हाबनानै ओरै आगोलथिंजाय भिडिअ एसे लाहैदों आङो ओमफ्राय ओरै फारसे ओरै खना खेबदों आरोना आं गिदिंबाय थादों मोनसे जायगायाव थाबाय थायाखै आङो गिदिंबाय थादों ओरैबो फारसेथिं थांदों ओरैबो फारसेथिं थांदों स' गाइस आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै बाय बाय